खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ इउपिपिएल थान्दै हान्जाया पिएम मदिखौ लोगो हमदों। बिटिआर गोरोबथा दैबाना होबथानाय राहाफोरखौ थाबैनो मावफुंनो खावलायो। रायजो सभानि संसद प्रमद बर'नि दैदेननायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि मोनसे थान्दै हान्जाया 12 आगस्ट बुधबारखालि पार्लियामेन्ट हाउसआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमहैयो आरो 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथाखौ गोख्रै मावफुंनाय आरो खनले दैबाना आरो खुरखानायखौ होबथानो थाखाय राहा लानायजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ दैखांदों। थान्दै हान्जायाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी दंमोन। बे मेलनि गेजेरजों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा 2020 मायथाइयाव गाहाय मन्थ्रि मदिनि दैदेननायाव सागान होनाय बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ थि समाव मावफुंनायनि गोनांथिनि सायाव सावरायो। थान्दै हान्जाया दैखांनाय मोनसे गाहाय जेंनाया जाबाय थांखि लानाय 125 थि संबिजिरारि सोदांनाय बिल। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा संबिजिरनि 6थि फारिलाइ आरो दफा 280 खौ सोदांनो थाखाय आयेन खान्थिखौ गोख्रै मावफुंनो थाखाय मिरुखौ खावलायो। थांखि लानाय सोदांनायनि थांखिया बिटिआरखौ सामलायग्रा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि गोहो आरो राङारि बेबस्थाखौ आरोबाव गोख्रों खालामनाय। थान्दै हान्जाया बिटिआरनि गोबां ओनसोलफोराव खनले जाफ्लेबाय थानाय दैबाना आरो खुरखानायनि सोमोन्दै गाहाय मन्थ्रिनो फोरमायो। बेयो गुबैयै भुटाननिफ्राय ओंखारनाय दैसाफोरनिफ्राय दै बोहैनायनि जाहोनाव सोमजिनाय जेंनाफोरखौ नोजोर होयो आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नांगौबादि राहा लानो खावलायो। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गोजौ आसामनि दैबाना गोहोम खोख्लैजानाय जिल्लाफोरनि थाखाय मोनसे जुनिया आगाननि थाखाय आर'ज खालामो, जाय गोहोम खोख्लैजानाय हारिसाफोर आरो ओनसोलफोरनि थाखाय गोसो गोनां हेफाजाब बिदों। नैथि खौराङाव दङ 87,000 नि गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव आसामनि दैबानायाव थैनायनि अनजिमाया बांनानै 103 जाबाय। 12 आगस्टआव आरोबाव सानै थैनायनि खौरां मोननायनि उनाव आसामनि दैबानायाव थैनायनि अनजिमाया बांनानै 103 जायो। बबेखानि मोनब्रै जिल्लायाव दैबाना गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनि अनजिमाया 103सो जायो। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि (ASDMA) जों फोसावनाय बावैसोनि बुलेटिननि बादिब्ला थांनाय 24 घन्टायाव सासे मानसिया शिबसागराव आरो गुबुन सासेया कार्बि आंलंआव गब'दों। बुलेटिनाव बुंनाय बादिब्ला गलाघाट, जरहाट, नगाव आरो शिबसागर जिल्लायाव 86,800 निख्रुइ बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। गलाघाटआ बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैदों, जेराव 42,000 निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। बेनि उनाव नगावआव 20,000सो आरो शिबसागराव 15,000सो गोहोम गोग्लैदों। मंगलबाराव मोनब्रै जिल्लायाव गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनि अनजिमाया 1.13 लाखसो जाबाय। खुंथायआ मोनबा जिल्लाफोराव मोन 79 रिलिफ केम्प आरो राननाय मिरुफोर सालायगासिनो दं, जेराव दासान्दि सा 13,011 खहा जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाय जादों। थांनाय 24 घन्टायाव बिबानगिरिफोरा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय 96.55 कुइन्टेल माइरं, 18.26 कुइन्टेल दालि, 5.41 कुइन्टेल संख्रि आरो 204.81 लिटार बेसरनि थाव राननानै होदों। दैबानानि दैया गासै हादोरसायाव गं 433 गामिफोरखौ लोमसावदों आरो 10,884.27 हेक्टर आबाद फोथारखौ खहा खालामदों। गोबां जिल्लाफोराव बान्दो, लामा, दालां आरो गुबुन दाथायफोराबो खहा जादों। धनसिरि दैमाया नुमलीगड़आव खैफोदनि थाखोआव गोजौआव बोहैगासिनो दं। ASDMA आ बुंदों दि दैबानाया गासै आसामाव नखरारि जुनारफोर आरो दाउ फिनायखौ गोहोम खोख्लैदों। नैथि खौराङाव दङ आसामनि दिमा हासावआव जाग्रा आदाराव बिस जानायनि सन्देहनि उनाव सा 65 सो सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थिसनजादों।
आसामनि डिमा हासाव जिल्लानि माहुरनि साखाथियाव थानाय लासां गामिनि सा 65 सुबुंफोरखौ 8 आगस्ट सनिबारखालि गामियाव जानाय मोनसे समाजारि जथुमनि उनाव फुड पयजनिं जानायनि सन्देह जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे मेलाव अमा बेदर जाहोनाय जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जादोंमोन। 24 घन्टानि गेजेराव गोबां थागिरिफोरा डायेरिया, गोबानाय, लोमजानाय आरो खर' सानाय बायदि लैखोनफोर नुनो मोनो। खहा जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय माहुर गुदि सावस्रि मिरु, खाथिनि सावस्रि मिरु आरो हाफ्लं सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों। मंगलबारखालि लासांनि सा 21 थागिबिफोरनि थासारिया मोजां जायैनि उनाव बेबादि लैखोनजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हाफ्लं सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जादों। डक्टरफोरा फोरमायनाय बादिब्ला सानै बैसोगोरा बेरामिखौ दासान्दि आइसिइउआव नोजोर होगासिनो दं आरो बिसोरनि हालोदा दिदोम जानानै दं। जिल्ला नायदिंगिरि मावख'गिरि आरो एसडिएमअ डक्टर एल वाइपे बिथाङा बुङो दि बेरामिफोरनि गेजेराव मोननाय लैखोनफोरा फुड पयजनिंजों गोरोबो, नाथाय गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनांगौनि गोनांथि दं होनना बिथाङा बुंबावो। माखासे गामियारिफोरा गिखांनाय फोरमायदों दि गुबुंले लोंनाय दैयाबो बे गोसारनायखौ सोमजिहोनो हागौ। बिथांमोनहा सन्देह खालामो दि जथुमनि सानाव अखा हानाया ओनसोलनि दैनि फुंखाफोरखौ गुबुंले खालामदों जानांगौ। नाथाय रोखोमसे आदार जानाय साफ्रोमबो सुबुङा बेराम जायाखैमोन। बेनिखायनो बे गोसारनाया गुबुन मोनसे फुंखानिफ्राय सोमजिदों नामा बेनि सायाव सोंथि जानानै थायो। बे जाथाया ओनसोलाव जानो हाथाव बाहायजानाय जिब-जुनारफोरनि रैखाथिखौ लानानै थागिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांहोदों। गामियारिफोरा बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय रोंगौथि गोनां एजेन्सिनि गेजेरजों जिब-जुनारफोरखौ मोजाङै आनजाद नायनाय आरो फोरमान बिलाइ होनो थाखाय बिबानगिरिफोरखौ खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि जगिघ'पायाव सेख'नायनि दायाव बिहारनि सासे सुबुंखौ हमदों। पुलिसआ बुंदों दि आसामनि बङाइगाव जिल्लायाव जगिघ'पा पुलिसआ मोनसे खावनायनि जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ हमदों। दायनिगिरिखौ बिहारनि काटिहारनि थागिबि रहित यादव होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया मोनसे हानजाजों सोमोन्दो दंमोन, जायखौ जायगायाव इरानी गें होननानै मिथिनाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला यादवआ जगिघ'पानि काबैथारियाव सासे फोरोंगिरिनिफ्राय नोगोद रां थानाय बेगखौ सेख'नानै लादोंमोन। बेनि उनाव जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबजों जगिघ'पा पुलिसआ बिथांखौ हमनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिनि आखाइनिफ्राय गंसे गोबौ लहानि हाथियार, नोगोद रां आरो सुबुंफोरखौ बेहुस खालामनो थाखाय बाहायनाय मुवा बेसादफोर बोखांनो हादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै पुलिसआ फोरमायदों। बाथि खौराङाव दङ सोनाब बंगआ दैबानाजों साग्लोबजानाय आसामनि थाखाय 10 कौटि रांनि मदद फोसावदों। सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि शुभेन्दु अधिकारीआ 12 आगस्टआव दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय आसामनो 10 कौटि रांनि रांखान्थियारि मददखौ फोसावदों आरो नसुंआरि रायजोनि थासारिखौ गिथावना होनना बुंदों। सोनाब बेंगल बिधान सभायाव बाहागो लानानै अधिकारी बिथाङा बुङो दि बे हेफाजाबखौ गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय होनाय जागोन। बिथाङा बेखौबो दाबि खालामदों दि आसामाव दैबानाजों सा 100 नि बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। आसामनि थासारिया गिथावसिन। आसामजों जोंनि मोनसे जुनिया धोरोमारि सोमोन्दो दं, अधिकारीया बुंदोंमोन। बिथाङा मुंख'दों दि मणिपुर आरो छत्तीसगढ़जों लोगोसे गोबां रायजोफोरा आसामनि थाखाय मददखौ सिगाङावनो फोसावदोंमोन। जों आसामनो गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय 10 कौटि रांनि रांखान्थियारि हेफाजाब होगोन। आसामनि गोबां बाहागोआ बांलांनाय दै आरो गुवार खहाजों गोहोम खोख्लैजानायजों गोब्राब दैबानाजों जुजिगासिनो दं होनना बिथाङा बुंबावो। द'थि खौराङाव दङ आसामनि 19 बोसोर बैसोनि आइजोआ नयडा पिजिआव गोथै सह'। लोगोआव थानाय सासे सुबुङा खारखोमाबाय। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला आसामनि सासे 19 बोसोर बैसोनि आइजोखौ उत्तर प्रदेशनि नयडायाव मोनसे पेइं गेस्ट पिजि थाग्रा खुलियाव गोमोथाव थासारियाव थैनाय मोननाय जादों। आइजोआ प्राइभेट सेक्टरनि साख्रि नागिरनानै नयडासिम थांदोंमोन आरो लोगोआव सासे सुबुंबो दंमोन। बिनि पिजि थाग्रा खुलियाव थानाय खथाजों नांजाबनाय सिथ्लायाव गोथै सह'खौ मोनो। बिथांजों थांफानाय सुबुङा दासान्दि खारखोमानानै दं आरो बिखौ नागिरनो थाखाय पुलिसनि हान्जाखौ थिसननाय जादों। फरेनसिक एक्सपार्ट आरो क्राइम सिन इनभेस्टिगेटरफोरा जायगाखौ नायबिजिरो।
नायबिजिरनायनि उनाव थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आइजोनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जायो। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ आसाम सरकारा 72 इउटुबारफोरजों दैबाना हेफाजाबनि थाखाय बुथुमनाय धोनखौ फोरमान खालामगोन। हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 12 आगस्टआव बुंदों दि रायजो सरकारा आसाम आरो रायजोनि बायजोनिफ्राय गासै 72 इउटुबारफोरजों दैबाना हेफाजाबनि थाखाय बुथुमनाय धोनखौ फोरमान खालामगोन आरो बेखौ नागिरगोन दि राङा आसामाव सौहैदोंना सौहैयाखै आरो बेखौ माबोरै बाहायनाय जादों। शर्मा बिथाङा बुङो दि सरकारा कन्टेन्ट सोरजिगिरि आरो सुबुंफोरनि नाजानायखौ बाख्नायदों, जाय दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सिगांबोदों। नाथाय बे बाथ्रायाव नारसिननानै बुङो दि रिलिफ नाजानायफोरखौ दोनथ'नायनिफ्राय बारग'नो थाखाय रांनि बाहायनायखौ मोजाङै हिसाब होनांगौ। 72 इउटुबारफोरा रायजोनि बायजोनिफ्राय रां बुथुमदों। जों नायबिजिरगासिनो दं दि बे रांफोरा हादोरसायाव सौहैदोंना सौहैयाखै होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो। गिबि मन्थ्रि बिथाङा आरोबाव बुंबावो दि सरकारा जायफोरा रां बुथुमदों बिसोरनिफ्राय बबेयाव आरो माबोरै रां खरसा जादों बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि लागोन। गोबाङानो बिहोमा होनो हमबाय, नाथाय जों सोंगोन दि बिथांमोना बबेयाव बाहायदों, जाहाथे फिन खेबसे खालामफिननाया जाया होनना बिथाङा बुङो। शर्माया बुंदों दि आसाम सरकारा इउटुबारफोर आरो रैखा खालामनो नाजानायजों लोब्बागोनां गुबुन सुबुंफोरनि बिहोमाखौ गनायगोन आरो बिसोरखौ दोरोङारि गामसाफोरजों मान बावगोन, नाथाय आरोबाव बुंदों दि सानरिखिफोरखौ गिबियाव फोरमान खालामनांगोन। बिथाङा बुंबावो दि आसाम पुलिस साइबार सेलआ रां बुथुमनाय हाबाफारिफोरजों सोमोन्दो थानाय सानरिखिफोरखौ नायगासिनो दं। 8थि खौराङाव दङ आसामनि बङाइगावआव कंग्रेस आरो बिजेपिनि गेजेराव हा सेख'लायनाय, दावराव-दावसिनि महर लायो। 12 आगस्टआव आसामनि बङाइगाव जिल्लानि अभयापुरीयाव मोनसे हानि बादायनायखौ लानानै जिंगाया जागायदों, जेब्ला बिजेपिआ 1992 मायथाइयाव कंग्रेसआ गावनि मावख'नि थाखाय मोन्नाय हायाव मोनसे पार्टी मावख' बानायनो जागायदोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला 1 बिघा 4 काठा आरो दाग नं 80-175 नि दान्थे-बिदान्थे गोनां प्लटखौ 1992 मायथाइयाव सृजनग्राम रेभिनिउ सार्कलआ कंग्रेस मावख'नि मुङाव होदोंमोन। थासारिया दुंहाव जायो जेब्ला अभयापुरी मण्डल बिजेपि दोलोआ बे प्लटआव गावनि मावख'खौ लुनो जागायदोंमोन। बारग' एमएलए प्रदीप कुमार सरकार आरो बङाइगाव जिल्ला कंग्रेस आफादगिरिनि दैदेननायाव कंग्रेसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैनानै बिजेपिनि बेनारखौ बोखारो आरो कंग्रेसनि फिरफिला लागायहोयो। बेनि उनाव लुनाय खामानिखौ बन्द' खालामनाय जायो। बे जाथायनि सायाव कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा सोमोन्दो गोनां बिबानगिरि आरो पुलिसनो अजद होदों। दोलोआ अजद होदों दि बिजेपि मावख' लुफुंनायनि मुङाव दान्थे-बिदान्थे गोनां प्लटखौ सेख'नो हा माफियानि मोनसे थाखोआ नाजागासिनो दं। बे दाङाबाजिनि उनाव सार्कल अफिसारजों लोगोसे सृजनग्राम रेभिनिउ सार्कलनि मावख'गिरिफोराबो जाथायथिलियाव सौहैयो आरो थासारिखौ नायबिजिरो। दान्थे-बिदान्थे गोनां हानि बिगोमा आरो राननायनि थाथायखौ बिबानगिरिफोरा दासिमबो थि खालामाखै आरो सोमोन्दो गोनां हानि रेबगान्थिफोरखौ फोरमान खालामनायनि उनाव आरोबाव राहा लानायनि आसा खालामनाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।